जोंहानाव थाखुमानो फैदों माने थाखुमानो फैनाया ओरैबायदि हाखु दाखु माने गोसोआव गिनायखौ मोनथिखादों आरो आङो हाखु दाखु खालामो ओमफ्राय आंखौ दोनलां होनो ओमफ्राय दोनलांनांगौ लामायाबो माजों माइ बारिजोंसो आरोना जि माइ गोजौ बै माइ ओंखारै नै दा दैलांनि एसे उननिफ्राय माइ गोजौ जाजोबो ना। फिन खेबसे लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर बे समावहाय आं दायो बांद्राय गोबाव खालामलियासै जानो हागौ नोंथांमोना मोनथिखाबाय आथिखालनि जुगाव ससियेल मिडियाआव मानि थाखाय ट्रेन्डिं सोलिगासिनो दङ नङा होमब्ला लोगोफोर। थ' बिब्दिब्ला आं दायो बांद्राय गोबाव खालामलियासै सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेना होलांनि नोंथांमोनालाय भिडिअखौ जोबजासिम नायलांथ'लांनि बिदिब्ला। बे समावहाय लोगोफोर नोंथांमोना जानो हागौ मोनथिखाबाय नङा होमब्ला बै आंनि थाम्बनेलजों लोगोसे टाइटेल बेजोंनो इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै दा आं मा भिडिअ लाना फैदों नोंथांमोननि सेरावहाय आरोना लोगोफोर। जिहेतु नोंथांमोना मोनथिखाबाय नङा होमब्ला रशमा ब्रह्मआदि थांनाय आगष्टनि 5 अक्ट' खालि बिथांखौ हमना मोनबाय आरो मा जायगायाव हमना मोनबाय आरो सोर हमखो नङा होमब्ला लोगोफोर। दा बिथाङा न'आव सफैबाय बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ। नाथाय 2 दाननि आगोलावहाय जितु बिथाङा न'निफ्राय खारलांनाय जितु 8 जुनमोन ना लोगोफोर 8 जुनावहाय बिथाङा न'निफ्राय मा रोखोमै खारलांनाय आरो मा सुलु लानानै खारलांनाय बेनि मेन जाथायखौथ' नोंथांमोना रावबो मोनथिया आरोना लोगो। बिथांखौहाय न'निफ्राय सिरियै लामा दिन्थिहरनाया सोर जाहैदों आरोना लोगोफोर नोंथांमोना रावबो मोनथिया। नाथाय बिथां दिनै आइजोआहाय दिनै गावनि खुगाजों बुंनानै लादों आरोना लोगोफोर बिथाङा माइ बारिथिंखाय दोनखारहरदों जाहैदों आरोना लामा दिन्थिहरदों माने गामिनिफ्राय सिरि दोनखारहरदों बेफोरबायदि बाथ्राखौहाय बिथाङा गावनो बुंना लादों आरोना लोगोफोर। थ' जियानो जा नोंथांमोना आं बुंनायखौ फोथायनाय नङा। बिथां आइजोआहाय जिबायदि बाथ्राखौ गावनो बुंना लादों माने गोबां गिनानै दंमोन आरो गोसोआव बिथाङा बेफोरबायदि आं दोनखारहरनाया गोमाबोहैबायसो नामा ओरैबायदि 2 मास जाबाय नङा लोगोफोर नङा जेबो खौरां गैया मेसेज गैया जेबो फन गैया मा गैया नङा होमब्ला लोगोफोर बयबो गिनाय फैगोन नङा होमब्ला नोंबाबो आंबाबो गिनाय फैगोन। थ' जियानो जा बिथां आइजोनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ खोनासंनानै लाग्रो आरोना गिबियावनो। जोंना सिनायजोबखायो गासिबो बर'नि इउटुबार सासे मुंदांखाबो होनजागोन मानो होनबा बिथाङा बिराद कमेडि बिराद मोजां मोनो बयबो। बिथांखौ मोनबाय होननानै दा बयबो मिथिदों आगष्ट 5 तारिखआव मोनदों होननानै बेंगलरावनो हमनो हादों होननानै मोनथिदों। नाथाय न'आवबो लाबोबाय होननानै मिथिदों नङा होमबा गोबाङानो भिडिअ होगासिनो। दा बिनि सायाव आङो मा सानदोंमोन मा नुदोंमोन आरो मा साननानै गिबाय थादोंमोन बेखौ आङो नोंथांमोननो एसे फोरमायनो सानदों आरोना। सिगाङावनो आं सानदोंमोन माने बै समावनो माने आं ओरैबायदि सानदोंमोन बहाबासो लांजाबाय नामा माथो बेलेगखौ साननैसोनि उनावनो मोनो बेखौलाय माथो दाबो मोना। बै जुननि 9 तारिखआवनो गोमादों नङा होमबा बियो जुननि 9 तारिखनिफ्राय नै आगष्ट 5 तारिख मास मोननैखौनो हमदो सानसे साननैल'सो हेरफेर नङा होमबा। बहाबासो लांजाबाय नामा आरो लांजानानै बहाबा जेन'बा फन सन गायब खालामजानानै फनफोर मोनाबाथ' माजों खबर हरनो नङा होमबा बहाबाबो मोनहैबाबो। आंनाथ' साननाया ओरैसो बै अबेबा मानसि फानहरजानाया अबेबा मोनहैबाथाय माथो फैफिननो मोनखायाबा राहा गैखाया जाहैबाय बेफ्रावसो मोनहैबाय नामा सानबाय थानाय माने। नङाबाथ' बियो गावनि फिसाखौ एसे अनो आरो मोनसे टेलेन्टबो दं बिहा मोनसे गोथौ साननो हानायबो दङ। बिदि साननानै आं माने बिराद गिबाय थादों आरोना इसेबां बिदि थानो हाथारदोंना बियो अबावबासो मोनहैबाय नामा बहाबासो फानहरजाबाय नामा ओरै मोनसे साननाय। ओरैनो आजिखालि अबे समाव नोंखौ मा सानना थागोन रावबो मिथिया ओंखायनो हुसियारबो जानांगौ आरो बियो साननैसोनि सिगाङाव डलार बायदिसिना देखायबाय थादोंमोन ना बे डलारफोरखौ खैबाजारनि मेगन सानानैसो बहाबा लांजाबाय नामा ओरै माबा साननाय जादों। बे समावनो आङो बे जोंहानाव थाखुमानो फैदों माने थाखुमानो फैनाया ओरैबायदि हाखु दाखु माने गोसोआव गिनायखौ मोनथिखादों आरो आङो हाखु दाखु खालामो ओमफ्राय आंखौ दोनलां होनो ओमफ्राय दोनलांनांगौ लामायाबो माजों माइ बारिजोंसो आरोना जि माइ गोजौ बै माइ ओंखारै नै दा दैलांनि एसे उननिफ्राय माइ गोजौ जाजोबो ना माइ फिथाइ ओंखारहां जायोना बेनि माने माइसो आरोना बेजों माने जि दोनलांनो मोनबाय आं बेखौ ओमफ्राय माइ गेजेर हाब्रु थाबायनानै दोनलांनो मोनबायहाय लोगोफोर मा सानदों आंहा माने बेखौ बिराद गिदोंमोन आङो
हमजाखागोन मानो बिदि खालामना लानांगौ सोरजोंबा खारबाय बायदोंबाबो बा नांगौबा बहाबासो आनज्रायबायनानै दंमोन नामा माने आं बिराद गिदों ना फानजाखो बहाबासो फानजा हरबाय नामा ओरै मोनसे साननाय माने सानबाय थादों नालाय ओंखायनो सिमांखौ नुदों जानांगौ आरो ना ओमफ्राय माइ बारिजोंसो दोनलांनो मोनलायनाय सिमां नुबोलायबाय आं लोगोफोर ओमफ्रायो आं बेखौनो बुंनो सानो जों जायबा खारग्रा बिनि सायाव आरोना रावबो ससियेल मिडियानि जुगाव मबाइलनि जुगाव रावबो बारग'खाया दा बिथां रशमा ब्रह्मआ बोरैजाय गावनि सायाव मैला फोनना लानायसो जाबाय इसिबां साननो हानाय दंमोन बेहा आरो ससियेल मिडियायाव ओंखारबाय थानाय हिसाबै आङो बेबायदिखौ मावजानो बादोंमोन दा ओरैनो बेल' नङा जायबाबो हमजाखायो सानसेबाबो हमजाखायो गखाया बियो जायबा न'खरनि जायबा प्रेसार होनानै मोजाङै नागिरग्रा बे गखाया बिनिखायनो खारग्राया साननांगौ जे गावनि खिथु उनाव सोर दङ सोरबा होसोग्रा दङ नामा सोरबा होसोगोन नामा बेखौ साननांगौ दा बिथांना हासबेन्डबो थानाय हिसाबै आरो हिनजावसा फिसाजोबो दङ फिसा सासे हिनजावसाबो दङ आरो बिखुनजो गासिबो बिथांमोना एक्सेप्ट खालामफिनगोन होननानै इसिबां दुखुनि गेजेराव नागिरगासिनो मास मोननै खमसे असान्ति बिसोरसो मिन्थिगौ मास मोननैखौ सानसे साननैखौनो बोरै सहायगोन असान्ति बबाव खारखो आरो सोरजोंबासो फानजा अनेक खोथा साननाय फैगोन नङा होमबा आरो दुखु आरो हौवा हिनजावनि गेजेरावथ' आरो आंलाय बेखौ मोनफिनगोन ना मोनफिनला आंनो नांफिनगौ ओरै मोनसे बोरै मोनगोन बोरै मोनफिनबावगोन ओरैनो मोनसे बिराद साननाय थायो दुखु फैयो नङा होमबा बेनिखायनो खारग्राया 100% गोरोन्थि आरोना मानो होनबा 100 बार साननांगौ बियो खारग्राया थांनायनि सिगां खारनायनि सिगां 100 बार साननाया मोजां मानो होनबा रावबो बारग'खाया ओरैनो नोङो सासे मैला फोननानै लानाय जागोन A few moments later बियो साननैसोनि सिगाङाव डलार बायदिसिना देखायबाय थादोंमोन ना बे डलारफोरखौ खैबाजानि मेगन सानानैसो बहाबा लांजाबायबाय नामा ओरै माबा माबि साननाय जादों बे समावनो आङो मोनसे सिमां नुदों बेखौ ओरैबायदि सिमां लोगोफोर बे जोंहानाव थाखुमानो फैदों माने थाखुमानो फैनाया ओरैबायदि हाखु दाखु माने गोसोआव गिनायखौ मोनथिखादों आरो आङो हाखु दाखु खालामो ओमफ्राय आंखौ दोनलां होनो ओमफ्राय दोनलांनांगौ लामायाबो माजों माइ बारिजोंसो आरोना जि माइ गोजौ माइ बै माइ ओंखारै नै दा दैज्लांनि एसे उननिफ्राय माइ गोजौ जाजोबो ना माइनानै दंमोन ना माने आं बिराद गिदों ना फानजाखो बहाबासो फानजा हरबाय नामा ओरै मोनसे साननाय माने सानबाय थादों नालाय ओंखायनो सिमांखौ नुदों जानांगौ आरो ना ओमफ्राय माइ बारिजोंसो दोनलांनो मोनलायनाय सिमां नुबोलायबाय आं लोगोफोर थ' लोगोफोर बेनोमोन भिडिअ'आ थारैनो नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला बुजि मोनखाबाय नङा होमब्ला लोगोफोर माने बिथां आइजोआहाय सिमांसो नुयैदों जादों आरोना लोगोफोर गावनि सिमांनि बाथ्राखौसो बिथाङा दिनै नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामदों सरि आंबो नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअ'खौ लाबोनायनि थाखाय गाज्रि दा मोनसै माने गोदो बिथाङा सानहाबबाय थानाय बिथांजों माने बिराद इन्टारेस्टिं नाङोमोन बिथांखौ मोजां मोनोमोन आरोना लोगोफोर बबाव थांदों बबाव थाङा मा खालामहैदों गथ'खौ गारनानै बा फिसायखौ गारनानै बेफोरबायदि बिथाङा सानफ्रोमबो सानब्रेबाय थानायाव बिथाङा बेबायदि सिमांखौ नुदों जाहैदों आरोना लोगोफोर बेबायदि सिमांखौ नुनायनि गेजेरजोंसो दिनै बिथाङा नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे बाथ्राखौहाय फोरमायहरदों नोंथांमोना बे मोनसेखौ रियेल दासान नङाब्ला आरो गोबाङानो बिथांनि फारसे एफेक्टबो खालामनो हागौ आरोना लोगोफोर नङा होमब्ला सरि आंबो नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअ'खौ बानायनायनि थाखाय जास्ट बिथाङा सिमां नुदों बेखौसो आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय फोरमायहरदों आरोना लोगोफोर थ' जियानो जा फिन खेबसे बुंबावबाय लोगोफोर बे मोनसे भिडिअ'खौ नोंथांमोननि सेराव लाबोनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनियावबो आंनि निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना जुदि आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो आरो जोबथारनायाव लास्टआव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान आपडेट भिडिअ मोनोब्ला नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय